हेल' लोगोफोर दिनैनि दिनावबो मोननैसो फिसा फिसा आपडेट लानानै फैलायबाय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदोलाय माने कयेकटा इन्टारेस्टिं खोथा दं दिनैहाय माने दिनैनि दिनाव दाखालिसो माने थांनाय कंग्रेसनि केन्डिडेट एमपि गर्जन मुसाहारि सार बिथाङा दिनै मा खोथाखौ लानानै सोरखौ लाजिखो बा लाजिनाय मोनखो आरो बिथाङा दिनैनि दिनाव सोरखौ मा बुंखो दा बेखौ नोंथांमोना एसेब्लाबो नायलां माने बुजिगोन दा बिथाङा बिराद फंनै फंथामसो बिराद इम्पर्टेन्ट खोथा बुंदों दा बेखौ नोंथांमोना एसेब्लाबो नायनानै बुजिनानै ला रायजोफोर आरो बिनि उनाव मोनसे आपडेट होनो थांगासिनो दं दा बेनो जाहैबाय दिनै इउपिपिएल आरो बिजेपिजों दिनै एलायन्स सरकार दंखायो नङा होमबा रायजोफोर दा दिनै मोननैजों मोनसे सरकारानोखा नङा होमबा लोगोफोर दा मोननैजों मोनसे सरकारावबो दिनै मानो इउपिपिएलखौ नागारनानै दिनै मानो बिजेपिआव जइन जाहैखो नङा होमबा साननो बिराद माने साननो गोनां बिराद माने इम्पर्टेन्ट खोथा बेयो रायजोफोर नङा होमबा दिनै मोननैजोंसो सरकार मोनसेखा नंगौना नङा दिनै मोननैजों मोनसे सरकारखायाव नङा होमब्ला दिनै मानो इउपिपिएलखौ नागारनानै दिनै माने बिजेपिआव लैहोर लैहोर जइन जाहैनो गोनां जाखो बै माखासे इउपिपिएलनि लिडारफ्रा नङा होमबा दा बिराद गुरुत्थ रायजोफोर दिनैनि दिनाव बिथांमोनहा माने बिथोराव बिराद बायदिसिना जागासिनो दं दा फैगोन समफ्रासो खिन्थासिगोन दा दिनैनि दिनाव अलरेडि बिथांमोनहा बुजिहरखाबाय इउपिपिएलजों खामानि जाला होननानै दा बिनि थाखायनो दिनै एसे गाबोन एसे बिथांमोनहा मानि मा होनो बै माइ बाख्रियाव माइ दोननायफोरबायदि माने बुथुमलांगासिनो दं रायजो राजाफोर दा फैगोन समफ्राव माने मा घटना जानो थांगासिनो दं आरो बिटिसिखौ सोर कब्जा खालामनो नागिरगासिनो दं बेखौ नोंथांमोनहा लासैनो बुजिलांगोन आरो दिनै अनेक निउसफ्राव दिनै नुगासिनो दं नङा होमबा लोगोफोर एसेब्लाबो दा फैगोन समफ्राव बिजेपि हान्जाया इउपिपिएल हान्जाखौ माने बिदाय होनानै बिथांमोना नैबे बिटिसिआव बा बिटिसिखौ राज खालामनो थाखाय बोलो होगासिनो दं रायजोफोर बेखौ एले सिदा खोथा बुंखायो आङो साननानै नायनाया मोजां दिनै बिथांमोना नागारनायनि उनाव मा जागोन हारसिङैनो बोलो होगोन दिनै जायनि थाखाय दिनै गावनि हान्जाखौनो गाव मोनसे हान्जायाव दिनै जइन जाहैबाय थानाया थामसा गिदिर बाथ्रा नङा रायजोफोर बेफोर खोथाफोरखौ साननानै नाय फैगोन समफ्राव मा जानो थांगासिनो दं जोंनि बिटिसिखौ हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा रोखोम गावनाव कब्जा खालामनो नागिरगासिनो दं बेखौबो एसे नोजोर हो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जुदि लास्ट पर्यन्त फाइनालि जुदि बुजिनो नाजामाराब्ला आरो सिन्था खालामनो रोङाब्ला जोंनि बर'नि जेनाखि हिर'गिरिया बेयावनो जोब्बाय होननानै साननानै लादो रायजोफोर माने जोंना बर'आ बिराद हिर'गिरि खालामनो मोजां मोनो नालाय नैबे समाव जुदि बुजिलायनो रोङाबा आरो बिटिसिखौ जुदि बासायनो रोङाब्ला माने जोंनि बर' जाथिनि बर' रायजो राजानि माने हिर'गिरिया बेयावनो जोब्बाय थुंगिबाय बै खुसिंग्रा गुदुं एन्जर गुदुंफोर जावनाय बायदि बेखौ एले सिन्था खालाम रायजोफोर नाथाय बर'फ्रा माखौ लानानै सोरनो भट होआ गर्जना जयन्त बिथां एमपि जालांनायाव बा सोरबा आदारन गोरा एमपि जालांनायाव आंहा हिंसा जानांगौ गैया दिनै बे 40 लाख बर' कमिउनिटिखौ पार्लियामेन्टआव थांनानै रोखा रोखा राफोद रावजों रायनानै जोंनि उद्देश्यफोरखौ स्रा स्रा बुंथिना हैनायासो जोंनि उद्देश्यमोन दा गर्जना बेखौनो थांखि लानानै रायजो राजाखौ फोथायदोंमोन आं मिथिगौ कंग्रेसआ दुरबल जोंनि ब्लक कमिटिया दुरबल मण्डल कमिटिया दुरबल बुथ लेभेला दुरबल नाथाय आंहा रायजो राजाफोरनाव मोनसे फोथायनाय दंमोन सिम्पेथि ग्राउन्डआव जुदि बिथांमोना गर्जननो भट होनानै देरहाहोयोमोनब्ला दिनै जयन्त बिथाङा जे पार्लियामेन्टआव थांनानै फंनैसो रावखौ मबाइल नायै नायै हिन्दी जाया इंलिस जाया राव बुंनायावहाय आंहा लाजिनायबो मोनदों आंहा दुखुबो मोनदों नोङो मणिपुरिनि दाखालिनि बे कुकि इस्युखौ लानानै जाय एमपिआ होनैदों
एखेबारे मोसा नेरनायफोरनिख्रुइ देरसिन पार्लियामेन्टआवनो सारा इन्डियानखौ रकिं खालामदों जे बेबायदि बेक्तिया ट्राइबेलफोरनि गेजेरावबो दङ आङो बेखौसो लुबैदोंमोन जयन्त बिथांखौ बुंजानो आङो बेखौसो लुबैदोंमोन दाखालि जेब्ला थेंक्सगिभिं सेरेमनियाव बिथां रोनगोरा बिथांनो होयो अब्ला बिथाङा पेपाराव लाना रिड आउट खालामदों जोंनि दिनै गथ'फोरा इंलिश मिडियामनि फैनाय राफोद गथ'फोर हिन्दी रोंनानै फैनाय राफोद गथ'फ्रा जों बिथांमोनखौ रिप्रेजेन्ट खालामनो हामारदोंना बे एन्टायार 45 लाख बर' कमिउनिटि दिनै बर' रावखौहाय नेपालावबो खोनासंफिनबाय रायज्लायफिनबाय बांलादेशआवबो रायफिनबाय खोनासंफिनबाय त्रिपुरायावबो जोंनि रावखौ खोनासङो नायो बर'फोरखौ मोनसे ट्राइबेलनि लिड रल हिसाबै नाथाय बै 7था स्टेटनि बे ट्राइबेल स्टेटफोरनि मादाव सबसे ट्राइबेलफोरनि मादाव जोंनि रिप्रेजेन्टेसना दिनै माबायदि दिन्थिदों बेखौ दिनै एबसुआ सिरि मोनखोना मोनसे बिथांमोना मोनसे समाव बुङो बर' मिडियाम फराय दिनै बर' मिडियाम फरायनाय गथ'आ मा खालामैखो दिल्लीयाव थांनानै पार्लियामेन्टआवहाय मानो बुंहैदिया बिथांमोना बर' रावजों दा बै जायगायाव थांनानै माखौ बिहैखो रायजोफोर एयारपर्टखौसो बिदलाहैबाय दा बर'नि अरिजिनाल जेंनायानो जाहैबाय एयारपर्टआसो जाहैबाय दिनै आरो दिनै बिथांमोना बर'नि मोनसेबो जेंनानि सोमोन्दै बुंनो हायाखिसै मानो होनना बुङोबा दिनै बर'आव मोनसेबो जेंना गैला होननानैसो बिथांमोना बुंनानै लानाय जाबाय रायजोफोर नङा होमबा दिनै बिथांमोना हारिनि मावनो ओंखारनाया ससे लामायावनो आन्दायबाय थुंगिबाय बिथांमोना होमबा मा जाबावनो बेसेबां दुखुनांथाव नङा होमबा रायजोफोर दिनै बिथांमोना रुपसि एयारपर्टखौ गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुं दोननो मानि मा खालामदों मानि सावरायदों नङा होमब्ला दा दिनै बै एयारपर्ट जेनेबा जेनाखि थैनानै थानाय एयारपर्ट बेखौ मानि गुरुदेब कालिचरन ब्रह्म नाम दोनमालाय मा जानो रायजोफोर बे डेड बडिखौ लानानै मा लाब जानांगौ जाखो नङा होमबा ओरैनो एयारपर्टआबो डेडखा आरो जोंना गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथाङाबो दिनै डेडखा होमबा मोननैबो गोथैखौ लानानै मा जानांगौ रायजो राजाफोर नङा होमबा आसल साननो गोनां खोथाया बिसोर दिनैनि दिनाव दा दिनै डेड बडिखाखौनो आरो डेड बडिनि नाम दोनबावबाय होमबा मा प्रफिट जानांगौ जाखो नङा होमबा रायजोफोर दा बिराद दुखुनांथाव बाथ्रा रायजोफोर दिनै बिथांमोना बर'नि समस्यानि बर'नि जेंनानि सोमोन्दै बिखा फोरदानदोंमोन जेलानाखि इलेक्सन जादों रायजो राजाखौ थगायदोंमोन नङा होमब्ला दिनै मा जाहैखो सिन्था खालामदो रायजो राजाफ्रा नङा होमब्ला दा दिनै बिथांमोना बेफोरखौ बुंबा बिराद लाजिनाय मोनो बिराद गाज्रि कमेन्ट हरो रायजोफोर नोंथांमोना बे आंनि भिडिअनि कमेन्टफ्राव नाय गथ'बावगोला बिराद जाम्बा मानसिफोर दङ माने साननो रोङै गियान गैयै ओरैबायदि मानसिफोर दं आरो जाथिया मा जालांनो नागिरदों आरो फैगोन समफोरा इयुन जोलैफोरनि थाखाय मा जानो नागिरदों दा बेखौबो दिनैनि दिनाव बिथांमोना थैनोबो सिन्था खालामा बिथांमोना दिनैनि दिनाव थाइनै मोनजाबानो जाबाय थाइथाम मोनजाबानो जाबाय जेबो नाङा बिसोरनो रायजोफोर ओरैबायदि अबस्था बै माखासे दलनि मानसिफ्रा আগ্ৰাখিনিতে হতভম্ব প্ৰমোদ বড়োৰ অকপট আক্ষেপ প্ৰকাশ মিত্ৰদল বিজেপিয়ে এনে কিয় কৰিছে ধৰিবই পৰা নাই প্ৰমোদ বড়োৱে আমাৰ কথা আছিলে যে ইউপিপিএলৰ পৰা বিজেপিত যোগদান কৰিব নালাগে বিজেপিৰ পৰা ইউপিপিএলে যোগদান কৰিব নালাগে সেই ধৰ্মটো পালন কৰি আমি কাম কৰি আছো ইটো কোট কেনেকৈ হৈছে তেখেতসকলে চাব ইটোতো মোৰ চাব লগা নাই কাৰণ ইউপিপিএলৰ সদায় হাজাৰ হাজাৰ মানুহ জইন কৰাই আছে আমিও জইন কৰি আছো খালি আমি বিজেপিৰ আমি জইন কৰা নাই